हाय फ्रेंड्स, बे भिडिअ नायगिरि बिथांमोननिसिम आं मोननैसो बाथ्रा गोनांथार बुंनानै होनो आखायाव लानाय जादों जे जों बयबो इउटिउब नायो, इउटिउबाव भिडिअ नायो, भिडिअनि सायाव जों मोजां मोननाय गाज्रि मोननाय बेनि सायाव जों कमेन्ट्स हरो। दा बे कमेन्ट्स हरनायनि बेलायावनो आं बाहाय बुंनो आखायाव लानाय जादों। कमेन्ट्स हरगिरि बिथांमोनहा भिडिअआ माब्रै जादों माब्रै जायाखै बेखौ हरदों, बे थिगैनो दङ। नाथाय भिडिअ क्रिएटर एबा पाब्लिशारनियाव जाहाथे सोंखारिनाय एबा बुंनाय रावफोरा सहायथावै जाया एबा रायनाय एबा धमकि होनाय बायदिसिना जाया, बेनि थाखाय आङो बेखौ बुंनाय जादों। मानो होनोबा बेयो मोनसे ससियेल मेडिया आरो बयहाबो राइट्स दं हिसाबै बेखौ बानायो। भिडिअ बानायनायाव बानायगिरिया जायाखैबो जानो हागौ, बेखौ जोङो सुद्रायहरनायनि लामाखौ जों लानांगौ। नाथाय खोनासंथावै समाजारि गाज्रि सोदोबफोर बाहायनानै सोरबा क्रिएटरखौ बुंहरनांगौब्ला बेयो साबजाथाव जाया। दा बेयाव नोंथांमोनहा नुगोन, हमनानै ला आंनि मोनसे चेनेल जायखौ नोंथांमोनहा नायबाय थायो, नायगासिनो दं बा गोदानै जाय बिथांमोनहा नायदों, बिथांमोनहा नायखांनायनि उनाव भिडिअनि गाहायाव कमेन्ट्स हरगोन। बे कमेन्ट्स बक्सआव जाहाथे आरजाथावै सोदोबफोर जायखौ नोंथांमोनहा नुनो मोनो, जायखौ नोंथांमोन बाहायाब्लाबो सोरबा सासेखौ जों बाहायनाय नुनो मोनो। जेरैजाय बाहाय नोंथांमोना नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बाहाय माखासे ब्लार खालामनांनाय, जेनेबा जायफोर जोंनि समाजारि बेरेखा सोदोबफोर, बेफोरखौ जों जानाखि बाहायो, धमकि होनाय, बेफोरबादि सोदोबखौ जों खुगायाव जेखौ रायज्लायो बेखौ जों ससियेल मेडियायाव बुंनो नाङा आरो बुङाब्ला गाहाम जागोन होननानै आं सानो। खारना जाहैबाय, सोरबा सासे क्रिएटरानो जा, सोरबा सासे मानसियानो जा, जोंनि बे डेम'क्रेसि हादराव धमकि होनाय बेयो जोंनि आयेननि बेरेखा। बेखौ जों बयबो मिथिखागौ। मानो होनोब्ला बयहाबो जोंना बुंनो हानायनि मोन्थाय दं, मावनो हानायनि मोन्थाय दं हिसाबै बेखौ बयबो मावो, बुङो। दा बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा बेफोरबायदि सोदोब बाहायो बिसोर जानगाराव थानांगोन। आरो बुंनायनि खारना जाहैबाय, फेसबुक बा गुबुन गुबुन ससियेल मेडिया बादि नङा इउटिउबा सासे क्रिएटर एबा पाब्लिशारनि सायावनो थायो। बेनिखायनो सोरबाया जुदि नोंथाङा बे भिडिअ मोनसेखौल' मोजां मोनाखै, नाथाय बिनि चेनेलनि जानाखि भिडिअफोर बिथांमोनखौ बेखौ मोजां मोनो, नाथाय बे भिडिअखौ मोजां मोननो थाखायनो भिडिअआव आरजाथावै सोदोब बुंहरबाय, अब्ला क्रिएटर एबा इउटिउबार बिथाङा नोंथांनि कमेन्ट्सखौ रिमुभ खालामना दोननो हायो। बेथ' नोंगौ, डिलिटबो खालामना हरनो हायो, बेबो थिगैनो दङ। नाथाय ओरैबायदिबो हायो बेयाव जे नोंथांनि नाम्बार एबा नोंथांनि चेनेलखौनो ब्लक खालामनानै दोननो हायो। आरो जुदि ब्लक खालामनानै दोनगोन, अब्ला नोंथाङा बै चेनेलनि जेबो बिथं उनाव नागिरबाबो मोनफिननाय नङा। हथात सार्च खालामबाबो नोंथाङा मोननाय नङा। नोंथांनि नाम्बारखौ बियो ब्लक खालामनानै दोननाय जाबाय। आरोबाव फिउचाराव बा मालाबा नांगौ जानाय समाव नोंथाङा बै चेनेलनि जेबो बाथ्रा मिथिनो मोननाय नंला, ब्लक खालामनानै दोननो हायो। आरो बयबो बेखौ खालामखायो। आरो ओरैबायदिबो खायदा दङ जे नोंथाङा जुदि बेबायदि सोदोब बाहायबाय थायोब्ला बिथाङा ब्लक खालामालासेनो मोनसेल' सेटिंस दङ इउटिउबाव, बे सेटिंखौ अन खालामनानै दोनोब्ला मा जायो, नोंसोर जे सोदोबखौ बाहायगोन बेबायदि सोदोबखौ बाहायनाय लोगो लोगो अट'मेटिकलि कमेन्ट्सआ रिमुभ जालांगोन। आरो लोगोसे जायनि चेनेलनिफ्राय बेबायदि बुंदों, जाय क्रिएटर इउटिउब नायगिरिया बेबायदि बुंदों, बिथांनि आइडि एकाउन्ट गासिबो बिथांनि चेनेलनि थाखाय ब्लक जाना थालांगोन अट'मेटिकलि। बेबादिबो दङ। जाहाथे बिनि थाखायनो बुंनाय जादों, जाहाथे इयुनाव मोनसे चेनेला माबा मोनसे नोंथांनो गोनां इनफरमेसन होनो हायो जानो हागौ। बेनिखायनो बेफोरबायदि जाहाथे मावा। आरो आं सानो धमकि होनाय बेखौ आं बार बार बुंबाय थादों, जाहाथे दिनैनिफ्राय जायनोखि भिडिअ नायदों नोंथांमोनहा बेबायदि बाहाया। आरो जोंनाव मोनसे गोरोन्थिखौ आं नुबाय थादों जे भिडिअनि थाम्बनेइलाव जानाखि लिरनाय बेखौ नुनानैनो हथात रागा जोङो, हथात बुङो। भिडिअखौ जोबजासिम नाया, स्किप खालामै खालामै नायलांसै, हमनो हाहैला लास्टआव मा बुंदोंमोन, बेनि मेन मिनिंखौ मिथिला, रागा जोंलाबायनोसै, कमेन्ट्सआव बायदिसिना बुंहरलाबायनोसै। नाथाय जायफोर बिथांमोना जोबजासिम नायो, बिथांमोना बुजियो
मानो होनबा जोबजासिम नायब्लासो गासिबो खोथाखौ मिथिजोबखायो। दा बेनिखायनो आं बुंदों जायफोरा आंनि चेनेलाव नायगिरि जानानै दङ बिथांमोनहा जाहाथे जोबजासिम नायो भिडिअखौ बुजिनो हायो आरो ससेल' नायनानै बा थाम्बनेइलाव नायनानैनो कमेन्ट्स हरा। थाम्बनेइलाव माखासे हथात मानसिनि गोसोखौ बोनो हानाय बाथ्रा बायदिसिना बाहायो जाहाथे भिडिअखौ नायनानै सिङाव बुजिनो हायो। नङाब्ला सिङाव भिडिअनि सिङाव मा दं बेखौ जुदि थाम्बनेइलावनो बुंना होखायोब्ला एबा सायावनो लिरनानै होखायोब्ला बेखौ भिडिअखौ रावबो नायनाय नङा, जे नुनाय लोगो लोगो हमनो हाखायो मा बुंनो नागिरदों। बेनिखायनो साफ्रोम इउटिउबार बा क्रिएटर बिथांमोनहा थाम्बनेइलाव ओरैबायदि बाथ्रा लिरनो हायो एट्राक्टिभ, जाहाथे नायगिरिखौ एट्राक्टिभ खालामनो हानाय जायो, गोसो बोनो हानाय जायो। बिनि थाखायनो थाम्बनेइलाव गोबां बाथ्रा लिरो, बिनि उनावहायसो सिङाव भिडिअआव मेन बाथ्राखौ मिथिनो मोननाय जागोन। नाथाय रिलेटेडआ थागोन, थाम्बनेइलनि बाथ्रायाबो रिलेटेड थागोन, अब्लाबो जाय बाथ्राया बांसिनै गोसो बोनो हागोन बे बाथ्राखौ थाम्बनेइलाव होनाय जायो। बेनिखायनो थाम्बनेइलखौ नायनाय लोगो लोगो कमेन्ट्स होनो नाङा, भिडिअखौ ससे नायनाय लोगो लोगो कमेन्ट्स होनो नाङा, बेखौ आं खावलायगोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोनहा जाहाथे बेबायदि गोरोन्थिखौ आरोबाव फिन मावा। आंनि चेनेलाव हरदों बेखौल' आं बुङाखै, आंबो इउटिउबारबाबो इउटिउबाव भिडिअ नायो, गोबांनि इउटिउबारफोरनि भिडिअ नायो, भिडिअ नायनायनि उनाव कमेन्ट्स हरो, कमेन्ट्स हरनाय लागोन अब्ला बेबायदि बाथ्राफोरखौ फ्राय नुनो मोननाय जायो। बेनिखायनो बुंदों जाहाथे बेबायदि आरोबाव फिन जाया बेखौ आं खावलायबाय। अब्ला लोगोफोर नोंथाङा भिडिअनि सायाव मोजां मोनदोंबा लाइक, डिसलाइक, मोजां मोनाखैब्ला बेखिनि एसेनोसै, गोजोन्थों।